खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं बिटिआर गोरोबथानि दफा नं 3.1 खौ मावफुंना होनायनि थाखाय बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ आसामनि गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों। मख'नो गोनांदि बिथाङा गावनि बिबुंथियाव दिनै एबा गाबोननि गेजेरावनो बिटिआरआव साख्रिनि थिसनथाइया ओंखारगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। नैथि रादाबाव दं दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिभिआ चिरांनि ग्रीन भेलि फेमिलि धाबा एन्ड रेस्टुरेन्टआव खौरांगिरि मेल खुंदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि 3.1 दफानि गहपुर आरो बिश्वनाथनि सिमा बारायनायखौ इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिभिनिफ्राय बरायनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोजोननाय फोरमायहरदों। बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि जोबथेसालिनिफ्राय बारग' एनडिभिफोरखौ उदां खालामनो सरकारनिसिम खावलायहरदों। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिभि आरो बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव थिसननो थाखाय गुरैयै खावलायदों। थामथि रादाबाव दं बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै दिनै बिटिआर सरकारा सा 2001 बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनो गिबि खोलोबआव 201 मुंख्लं नखरनो 5 लाख रांनि चेक गथायदों। बेजों लोगोसे 68 जुनार फिसिग्रा बिफानाव साख्रि थिसनथाइ बिलाइबो गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मोब्लिब बिल होनो हायैनि सासे सुबुंखौ बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों गोदान दिल्लीनि गुरुग्रामाव। मिथिनो मोननाय बादिब्ला गुरुग्रामनि गसगर गामिनि इन्दिर कुमार मुंनि सासे सुबुंखौ 3000 रां मोब्लिब बिल होनो हायैनि साब्रै सुबुङा बुनानै थांनाय मंगलबारखालि न'नि बाहेरायाव गालांदों आरो हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय समावनो बुधबारखालि जिउ जोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दिनै क'क्राझाराव बिटिआरनि गोजोन गोरोबथानि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गोजोन गोरोबथानि मुङाव बाइक रिलि खालामनायखौ फिरफिला बिरहोनानै बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोनदों। लोगोसे गावबो बाइक रिलियाव बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।